Islam. Sağdan. Tamam. Kalau saat sore itu gojok itu malasnya berbuat. Second round of food level. যত dia bakal baca deh ini Malaysia baca pada mana hari hari apa perlu kita pilih Aisyah Pajak TMI Presiden Kila Blok ni Judi State sama dia boleh berlaku kaya stage play boleh Bubagra sengah loge rawi tangu belai kebo iot rogno asau seng mapa ngai rogo haino bisas besar siklas hogla angke belai kene bekawa katu tung matangu belai kene besar siklas hokka hanai bekawa asa mungbaina abibak samungno puare haba warane haba jeng sawani puar mahai sini bubagra bo haino belai ki iot rogno asau belai ki iot rogno tui boni nahor mung tongu hain bangi faide seng kabelaya unglok oslo laya belai ki seng khatung mani din si seng abo tini man mani
हानबाय जों बोसकानि सारगो जों क्राक खालाय बुबाग्रानो लगे रलायनाय जों जेसाफा नोंथों जों साख्रि माया दें दं मावै दे दं जों आबनो मोंसानो वानसक थाइग्रै जों बुबाग्रानो सिमि नाहरथाय बुबाग्रा जोंनो तमा दागे बुबाग्रा जोंनो तमा फोरों बुबाग्रा जोंनो तमा खालायनि मुसु सुदो आबनो सिमि जों नायसिगै सोलोंलायानो रोगथालायानो बुबाग्रा जोंनो हायनो एरें एरें या कारै रया बेलायखिनो बुबाग्रा माया गोनां बेलायखिनो हामजाग मा खोफ्लों आरो बिसिङाव तेबो यावस्रावनो तैबनि नाहरमों आलादा खालाय दङ हायनोङै फायदो जों खाबेलाया खाथैलाया जोंनि बोसकांनि हाबानो जों फुवारलायनाय जोंनि बोसकांनि तामुं तैमुङाव जों तेबो कोराखै याख्रि सेलायनाय बेलायखे खातुङो तिनि जों अरनुवा जोंनि अ हल जंप्रें हल खोफ्लोङै पंमानि बारा बायख्लायजाक तिनि जों पालाय लेखा तिनि हायदिन 2021 जोंनि YTF संसार जागो मात्र 2 बছर ख गे अ जागाव जोंनि YTF जारा जुबक जोंनि दफानो लामा फुनुंनाय जोंनि दफानि बेकरें हायहनै हजागनाय दं तिनि टेक्से खातुं खाजाखे जोंनि YTF माने जुबक दं फायखांखे दै बोसा खामो तिनि जोंनि TWF नि मेम्बार्स रक्सि बांकसु लीडर रक्सि बांकसु तिनि जों YTF नि हि हफनो TWF संने पार्टिसिपेट छि दैबो बांकसु जोंनि जुबक निसाय गांखे जोंनि जुबक दं जों दैबो अर्गानाइज मा खायनाय जे ताबो खाय दंमानि बनो दैबो मा बारनाय दैबो फान मारागनाय आनि से सिगां सानाय दं मेरनो साइकलांखा बिसिनै सिका द्रख जोंनि YTF नि साक्थारमों जोंनि बबाग्रानि तलाव सामों ताङै जों 2 बছर जों तमाय एचिभमेन्ट माया दंखाबा जों एचिभमेन्ट मा माने फाइटिं थाङै दंबो त्रिपुरावो फर्स्ट टाइम जों MLA 13 जना कायसा रिजनल पार्टी नि अंगै जों माखा जोंनि पार्टी रिकॉग्नाइज माखा आरो रेजिस्टार अंखा 29 तारिख नैनि तामसनाय जानुवारि जों रिकॉग्नाइज माखा नैनि एप्रिल मासे 5 तारिख गे जों माने मास कायसा इलेक्शन पाइमेनि यागोलनो जों माखा